खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय सानै एनडिएफबिनि दैदेनगिरि सा बाबा मेजेम गैयि मा गैयि लिडारफ्रा स्टेटमेन्ट होदों, रायजो राजाखौ फुस्लायदों। आं दुखु मोनदों बिथांमोननि स्टेटमेन्ट होनायखौ। नाम्बार 1 गबिन्द चन्द्र बसुमतारिया सेकेन्ड टाइम देरहागोन। ओइ गबिन्द चन्द्र बसुमतारि, नोङो लाब गैया। ओरैनोब्लाबो जेनबाय, दाबो जेनबाय, इयुनावबो जेनबाय। 100% नोङो जेनगासिनो थांगासिनो दङ आरो जेनगोनबो। एमएलए आवबो नोङो 100% जेनगोन। नोङो खामानि गैया, नोङो माथो बाल मावदोंब्रा नोंलाय? सरि, क्षमा खालाम, बाल सोदोब होनायनि थाखाय। जेबो मावाखै बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बिनि उनावहाय बिसावरायग्रा, बिथांखौथ' मा होननानै बुंनाय, बिथांखौ जेब्ला ट्रेनिं होयो अब्लानि समाव आं केम्प कामान्डार, जेब्ला क्लजिं सेरेमनि जायो अब्लाना अफ्रि दैमारिया केम्प कामान्डार। बिथांमोना जोंखौ सिनायाखै, बियो जोंखौ सिनायाखै। ओमफ्राय आंखौ सिनायनो नाङा। बिथांनि केदार रिक्सा सालायनानै जाग्रा, बिथांनि केदार फिलफिलि बेटारि गारि सालायनानै जाग्रा, बेफोरखौ सिनायाखै। अन्तत बिसि फिसाय सानैबोलै सावरायग्रानि हिन्जाव आरो सावरायग्रा, बिथांमोना एनडिएफबिनि केदारफोरखौ हाजिरा मावहोनानै जानाय। जेब्ला म्यानमार केम्पआव हाजिरा मावनानै जानानै दिनै 3000 4000 हाजिरा मावनानै मोनबोयो, बेखिनि बेथनजों बिसोरो केम्प सालायदोंमोन। बिनि हिन्जावाबो खोनानो मोन्दों, सावरायग्रानि हिन्जावाबो XYZ होननानै आं बुंनो थांला। सावरायग्रानि हिन्जावा दुखु मोननो हागौ, लाब गैया। सावरायग्राया, बेखौ आं ट्रेनिं फोरोंनाय मानसि आरो आंनि आन्दाराव बियो थाना फैनाय मानसि। जेब्ला पिटि, जायखौ बुङो जोङो पिटिआवनो दोनो, बोसोरथामबो कमप्लिट जायाखै अब्लासिमहालागै बे पिटिआवनो दङ। बे आंनि आन्दारावनो थाबोदोंमोन बांलादेशआव। गिटार दामनाय मोनसे मेथाइ दङ, दाबो ओंखारबाय थायो। बेफोरबायदि आरोखि। बियो दिनै स्टेटमेन्ट होफ्लादों। मा लाब दं? लाब गैया। नोङो बिपिएफनि टिकेट लानानै देरहानाय, ओमफ्राय दा माखासे पावारफोरखौ, माखासे गावनि साननाय हनायखौ फुरा खालामनो थाखाय नोङो मा खालामदोंमोन? इउपिपिएल ब्लड थांदोंमोन। दा जेनबायना, मोजां जाबायना, दा जेननाया बिराद मोजां जादों। खामानि गैया। सावरायग्रा बिथांनाव आङो थांगोन, मास मोनथाम मोनब्रै एनि टाइम थांगोन आं। बिथाङा बुंदोंमोन मोनसे बाथ्रा, बिथाङा गोसो दंना गैया, जोंनि मानसिफ्रा सोरबा EMनो MCLAनो माबानाव खनसेल' थाङो, ओमफ्राय बे खनसे थांनायावनो जाखिनि बाथ्रा बुंनांगौ बुंबोयो, खनले थांनो लाजियो। सेम बेफोरबायदिनो सावरायग्रा, आंबो नोंनाव थांनो लाजिदों, मोनथिबाय? जेरै सैमा एरै लावथिलै, मोनथिबाय? नोंनाव थांनो लाजिदों आं। खनसेल' बुंबोदों, नों आंनि बाथ्राखौ बुजियाखै आरो मोनथियाखै। सावरायग्रा लरग', नों आंनि बाथ्राखौ बुजियाखै। जेरै सैमा एरै लावथि। सावरायग्रा, मास मोनथाम मोनब्रैनि उनाव अफ्रिया नोंनाव सहैगासिनो दं। बावहाय मा कुइसन खालामो? नों आंखौ गाज्रिमोन, मोजांमोन, बे नोंनि बाथ्रा। आं नोंखौ मोजां मोनोखायनो आं नोंखौ बेखिनि बाथ्राखौ बुंदों। जेरै सैमा एरै लावथि, मोनथिबाय? सावरायग्रा, बिसावरायग्रा, एस ग्रुपनि प्रेसिडेन्ट, एनडिएफबि एस ग्रुपनि प्रेसिडेन्ट। सरि, एनडिएफबिनि जायफोर एस ग्रुपनि, नोंथांमोनखौ बुङाखै। आं नोंथांमोननि जानानै गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बुजिदों बुजिया बे नोंसोरनि खोथा। खिन्थु सावरायग्राखौ आं बुंगोन, जेरै सैमा एरै लावथि, मोनथिबाय? खारन बे आंनि जुनियर। एनडिएफबिनि बिल्डिंआव बियो हाबनानै जेबो नुवाखै। एनडिएफबिनि बिल्डिंआव हाबनानै जेबो नुवाखै।
बे आरोखि थांगासिनो दं। थ' बिनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय दा जौ लोङाखै गाबोन समफोर बियो जौ फेनानै फ्लाट जानानै थागोन बियो। नायबायल' था दाथ' इएमबो नङा माबो नङा जिर' आन्दा जानानै दङ। बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ खोनासंनानै लाग्रोनि। जेखियानो जाया मानो बिथां सावरायग्रानि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय, गोबां खोथा बुंबाय। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय। थोदसेल' जों नायग्रोनानै सल' होनो मोनालै आंनिया नायनानै लाग्रोनि। 13 नम्बर चिरांनि गासै इउपिपिएलनि दैदेनगिरि ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारि बुथ कमिटि गासै दैदेनगिरिफोरखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। मानोना दाख्लै थांनाय जेनोखि इलेक्सन बे इलेक्सनाव बिथांमोना खस्थ' खालामनानै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आरो पार्टिनि थाखाय मावसोमनायनि थाखाय गासैखौबो आं साबायखर बावबाय। मैया जेनोखि रिजाल्ट जाबाय बेवहाय 13 नम्बराव बिपिएफनि केन्डिडेट सुकुर सिं बिथाङा देरहानो हाबाय। दा जोङो बिथांनिसिम कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय। आसा खालामदों रायजो राजानि जेनोखि खामानिफोर बेखौ मोजाङै मावलांगोन होननानै आं भरसा आसा थाबाय। जेखि जाया मानो सरकारा बिदिनो थांलाय फैलाय बेयो जायो। बयबो जुजिदों, जोंबो जुजिदों। रायजो राजाया गोबां सापर्ट खालामबाय। आसा खालामदों जोंनि इउपिपिएलनि दोलोनि गासै सोद्रोमाफोरा गोसो सिङाव नाराज बा निरासा जायालासेनो जेरैबायदि दङ बेबायदिनि थाखाय थानो थाखाय आं खावलायदों। मानोना बेयो मोनसे गेम। जेरै फुटबलखौ गेलेबाय दा बेवहाय मोनसेयाथ' देरहाखागोन। नाथाय बेवहाय जेननाय देरहानाय थाखायो। बेवहाय जोंहाबो गोसो बोलो बायनो नाङा। रायजो राजाया दङ, बयबो दङ, थिगानो दं। गासै दैदेनगिरिफ्राबो दङ। दा बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय जेरैबायदि जोङो पार्टियाव दङ बेबायदिनो ज' ज'यै नांगौ समफ्राव नोंथांमोना ओंखारबोगोन होननानै आं आसा आरो मिजिंथिबाय। आरो बेखिनिखौनो जोबथानायाव बयनोबो गोजोननाय आरो अननाय जासिनानै आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।